दिनै बर' बिमा सान बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय बर' आइजो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि मुंख्लं सानजों लोब्बा लानानै बे सानखौ फालिनाय जायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि सराइबिलाव थानाय गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि गोसोखांथि खाम्फायाव दिनै दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि बानजायनायाव बर' बिमा सानखौ फालियो। मख'नो गोनां बाथ्रा दि इं 1988 मायथाइनि 12 मे खालार खालि गामिनि सा-8 दाय गैयै सुबुंफोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो जुजिनाय समाव गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीया मुंख्लं जादोंमोन। बिथांमोननि मुंख्लं सानखौ दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादा बर' बिमा सान महरै थांनाय गोलाव समनिफ्रायनो फालिबोदों। सराइबिलाव थानाय गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि गोसोखांथि खाम्फायाव दिनै दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि बानजायनायाव बर' बिमा सान फालिनाय बे हाबाफारियाव सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारी, एमसिएलए मृत्युन्जय नार्जारी, बिपिएफनि दैदेनगिरि उइलियाम नार्जारीजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि, आबवफनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा आरो गोबां फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो। आङो सिगां आंनि गोरबो गोथार गोसो सिंनिफ्राय दिनैनि बे इंराजि मे दाननि 12 अक्ट' बे अक्ट'आव जे जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादा गावसोरनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेननायाव सेन्ट्रेलि भाबैबो बिथांमोनहा खुंदों आरो जाय जेराव हायो जेरै दिनैनि बे बिमा दुलाराय बर' बिमा बे सानखौ फालिनायनि थाखाय आन्सलिक इउनिट कमिटि आबवफनि दैदेननायाव खुंनायनि जे हाबाफारि लादों बे हाबाफारि दिनैनि बे गोथार सानाव आङो सिगां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव गासै 1987 सननि 2 मार्चनिफ्राय जे मोनसे सुबुंनि सोमावसारनाय बिथाङा लाबोदोंमोन बर'फोरनि गेजेराव बे सोमावसारनायाव बारसोमनानै जोंनिनो बे सराइबिल ओनसोलनि जोंनिनो बिनानाव गायदे आरो हेलेना बसुमतारीमोनहा दिनैनि नैबे सानावनो दा बिथांमोननि मुंख्लं खाम्फानि दरखं मोखाङावनो खास्रि बिस्रियै दाउ अमा बायदि नायगार दुखुनांथाव रोखोमै सहायनो हाथावै रोखोमै आसाम पुलिसा गावथारनानै गालांदोंमोन आरो बिथांमोनहा ओइ दिननो दिनैनि दिनाव मुंख्लं जादोंमोन, सोरगोआरि जादोंमोन आरो बिथांमोननि बे सोरगोआरि जालांनाय ओइ दिननि जे सम बे समखौ दिनै जोङो बर' बिमा सान हिसाबै फालिदों। मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुंनि सोमावसारनाय बै समाव बिथांमोनहानो बे सानै जोंनि बिब' बिनानाव बिथांमोनहानो गिबिसिन बर' आइजोफोरनिफ्राय खास्रि बिस्रि बुथारजानाय जोंनि मुंख्लं जानाय साफा जोंनिनो सोमावसारारि बिथांमोननि सिगां बर' आइजोफ्रा रावबो मुंख्लं जायाखैमोन खिन्थु दिनै बिथांमोनखौ जोङो बयबो मिथिगौ बिथांमोनहानो गिबिसिन बर' आइजो बड'लेण्ड दाबिनायनि सोमावसारनायनि मुंख्लं आरो बिथांमोनखौनो जों दिनै बेखायनो जोंनि बर' बिमा माहारिजों लोगोसे दुलाराय बर' हारिया गोसोखांनानै अराय गोजोर खालामनो थाखाय बिथांमोननि जिउ बावनाया जाहाथे फेलेङै थाङा बेखौ जों गोथाङै फोथांनानै लाखिनो थाखाय बिथांमोनखौ बोसोरे दा जोङो दिनैसिम बिमा सान हिसाबै फालिनाया गासै 23थि फालिनाय जाबाय। बिथांमोननि जिउ बावलांनाया गासै जों मिथिनायाव 37 बोसोर जाबाय। 1988 मायथाइनि 12 फेब्रुवारि सानखालि बिथांमोनहा मुंख्लं जादों आरो बेखौ बोसोरे जेब्लाबो फालिबाय थानाय जागोन। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाया जाबाय मोनसे सुबुंनि सोमावसारनाय अहिंसा खान्थिजों जोंनि बर'फोरनि थाखाय आलादा रायजो आसामखौ बुखावनानै बड'लेण्ड रायजो दानायनि सोमावसारनाय। बे सोमावसारनाया खुनु दिनबो रावनिबो हेंथायै नङामोन। जोंनि सांबिधानिक अधिकार, जोंनि गोमानाय रायजो, जोंनि थाखानाय बर'फोरनि सासननि क्षमता बेखौसो जोङो सरकारनि खाथियाव दाबिनानै गोजोन खान्थिजों सोमावसारदोंमोन। बेखौनो दिनै आसामनि बै समनि सासन खुंगिरिफ्रा बर'फोरखौ गिखांनानै बर'फोरनो आलादा रायजो बड'लेण्डखौ होनायनि बिथांमोनहा जिहेतु खुनु थांखि गैया आरो खुनु उद्देश्य गोसो गैया। बर'फोरखौ नायगार गादबनानै सोबख'नानै
फोजोबस्रांनाय बेनि मोनसे खान्थिजोंसो जिहेतु बै समावहाय आसामनि सासन खुंगिरिफ्रा रुलिं क्लिकनि मानसिफ्रा ब्युरोक्रेटफ्रा सासन खालामबाय थादोंमोन जेखौ बर'फ्रा सैज' खालामनो हायाखै आरो जेखौनोखि बर'फ्रा बुंदों बे हाया जोंनिखा बे हायावनो जोंनि रायजो बे हायावनो जोंनि सासन बे हायावनो जोंहा राजा दंमोन आरो बेखौसो जोङो दिनैहाय जोंनि अधिकारखौ मोनफिननांगौनि थाखाय दाबि दैखांदों बेयो रावनिबो हेंथा नङामोन बे हिसाबै जोंनि बे सुबुंनि सोमावसारनायाव दुलाराय जोंनि बर'फ्रा हिन्जाव हौवा गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बयबो जाम्बा जला लेखा रोंनाय लेखा रोङै गासैबो मेगन मोसेबनानै बाहागो लादों रावबो गिनाय गैया रावबो मेंनाय गैया बानाय गैया सान हर जेब्लाबो बे सोमावसारनायाव मोनसे आवाजजोंनो बाहागो लादोंमोन डु अर डाइ डिभाइड आसाम 50-50 बे मोनसे गोख्रों आवाजखौ होनानै जोङो बर'फ्रा आन्दलनखौ खालामबोदोंमोन बे आन्दलना बुहुमनि गुबुन गुबुन रायजोफ्राव गुबुन गुबुन देशफ्रावबो मिथिहैजानाय जादों पृथिबिनि मानसिफोरजों गनायथि मोनदों गिख्रं जादों आरो बे आन्दलना बुहुमनि गिदिरथार आन्दलनफोरनि गेजेराव बेबो मोनसे आन्दलन होननानै दिनै जारिमिनाव जों मिथिजानो माने मिथिनो मोननाय बे रोखोमनि सोमावसारनायखौ दैदेनबोनो हादोंमोन दा बिथांमोननि सिमाङा बिथांमोननि थांखिया दिनै नंगौ आबुं जायाखै अब्लाबो जोङो मोनफा मोनफा आगानफा आवगायलांनानै थांखियाव सौहैनायनि थाखाय बर' जाथिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थिननाय बिथांनि जे थांखि मास्टार प्लेनिं जेखौ होनना बुंदों दा ग्रेट बड' नेशनेलिटि सिभिलाइज बड' जाथि पृथिबियाव दानायनि थाखाय आरो बेनि थाखाय गावनि आखायाव सासननि क्षमता थानांगौ सासननि बिगोमा जानांगौ बेखौ सृष्टि खालामनायनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनाया लेजिटिमेट कनस्टिटिउसनेल आरो बे हिसाबै जों सानो जोंनि मुंख्लं जोहोलाव बिथांमोननि जिउ बावनाया मालाबाबो फेलें जानाय नङा सानसेबाबो निस्सय जाफुंगोन आरो बे थांखिजोंनो दिनै दुलाराय बर'फोरनि गेजेराव सोमावसारनाया दाबो जागासिनो दं सोमावसारनाय आलादा रायजो सोरजिनायनि बे सोमावसारनाया दाबो जोबाखै मोनसेनि उनाव मोनसे मोनफानि उनाव मोनफा गुबुन गुबुन नाम लानानै मालाबा एबसु बिपिएससि मालाबा बनसु मालाबा एनडिएफबि मालाबा बिएलटि बेबायदिजों दिनै सोमावसारनाया थांगासिनो दं आरो बे सोमावसारनाया थाबथायाखै गतिके जोंनि मुंख्लंफोरनि जिउ बावनायनि गायदे हेलेनामोननि जिउ बावनायनि सायाव गोजोरै फोथांनानै लाखिगोन थांखि लागोन आरो बेजोंनो खामानि मावलांबाय थागोन दिनैनि दिना जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव गोसोआव मोनसे बोलो माने जोंनि गेजेराव लाबोनो हानाय मोनसे सान आरो बे सानाव जों साफ्रोम बर' फिसाफ्रा गोसो गोरबो सिंजों थांखि लानांगोन जे बिथांमोननि जिउ बावलांनायनि जे गुबै थांखि बे मालाबाबो जाहाथे फेलें जाया बेखौ जाफुंहोनाया जों साफ्रोमनिबो बिबान बे जोंनि बयनिबो समायखिरा जानानै थांथों आं बेखौनो बयनिसिमबो खावलायहरबाय सार सुंथाबाय दिनै दिनखौ लोब्बा लानानै बर' हारिनि सोमावसारनाय आरो थांखिनि सोमोन्दै सुंथाब फंनैसो बर' हारिनि जे मोनसे थांखि एबा सोमावसारनाय होनना बुंबा जोंहा आलादा रायजो बर'फ्रा दंखायोमोन जों मालाबाबो आसाम रायजोनि सिङाव नङामोन ब्रिटिशफ्रा इयान्डाबु गोरोबथानि गेजेरजों जोंनि बे बर'फोरनि रायजोखौ आसामजों बा भारतबर्षजों सामिल खालामदों आरो जोङो बे हिसाबै जोंनि बे गोमानाय रायजोखौ जेरैखिजाया उद्धार खालामफिननो दाफामफिननो थाखायनो आसामनिफ्राय बुखावनायनि थाखायनो बे थांखिजोंनो बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो दानायनि आन्दलनखौ खालामनाय जादों आरो बियो दिनैहाय गनायथि मोनदों भारत सरकारा आसाम सरकारा गनायथि होनो गोनां जादों जायनि थाखाय जोंजों 1993 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि प्रथम बिएसि सुक्ति खालामनो गोनां जादों बेनि उनाव 2003 मायथाइनि गासै 20 फेब्रुवारियाव बिटिसि नामनि मोनसे सांबिधानिक कनस्टिटिउसनेल प्रभिजनाव 6 शिड्युल एरेन्जमेन्टखौ दानानै होनो बाध्य जादों आरो उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि दानाव बिटिआर नामनि मोनसे सुक्ति एबसु एनडिएफबिजों खालामदों दा गासै जोंनि बर'फोरनि बे गोमानाय रायजोखौ मोनफिननायनि जे सोमावसारनायनि जे प्रक्रिया बेयो दाबो कन्टिनिउ जागासिनो दं आरो एचिभमेन्टआ स्टेप बाय स्टेप थांगासिनो दं आं सानो बर' रायजो राजाफ्रा बे गोथार थांखि आरो हाबिलासखौ लानानै मोनसे फार्म डिटारमिनेसनजों स्टेप बाय स्टेप गुबुन गुबुन पलिसि स्ट्रेटेजिखौ एडप्ट खालामनानै आवगायलांबाय थायोबा जोङो निस्सय सानसे बेलासे जोंनि थांखियाव जों सहैनो हागोन जों हासिल खालामनो हागोन बेनि थाखाय खिन्थु बर'फ्रा
खौसेयै जुजिनो आवगायबोनांगोन जोंनि गेजेराव राजनितिक भाबै समाजनितिक भाबै दल संगठन गुबुन गुबुनाव जों फेरलेब फेरथेब गावस्रानानै दंब्लाबो बड'फानि जे मोनसे मोन्थोर जे इउनाइटेड उइ स्टेन्ड डिभाइडेड उइ फल खौसेबा जों थांगोन गावस्राबा जों थैगोन आरो सोमावसारनायनि गेजेरजों गावस्रा गावस्रि बर'फोरखौ खौसे खालामनांगौ बे मोन्थोरखौ लानानै जुदि जों इयुनाव खामानि मावलांबा आं सानो बर'फ्रा खौसे गोहोजों आरोबाव उनाव जुजिहैनानै जोंनि थांखिखौ जोङो मोनफुंनायनि मोनसे थाखोआव जों सहैनो हागोन आं बेखिनिखौ आसा खालामो